हेलौ लोगोफोर खुलुमबाय लोगोफोर नै आं दिनै खानाय हास'नो नागिरदों आरोना नै एकदम खानाया आंना बिराद ड्राइ जाबायमोन आरोना माने दिनैजों हास'नानै मैया हास'दोंमोन आरोना ओमफ्राय दिनैजों साननै जाबाय आरोना ओमफ्राय भिडिअखौनो इडिट खालामनो मोनाखै माने कारेन्ट गैयामोन नालाय जोंनिथिं कारेन्टआनो गाज्रि जानानै दंमोन नै मोखाङाबो सेस सिथर जाजोबदों आरोना आंना आयौ एकदमबारे मा बानायफ्लांबाय थायो आङो मबाइल केमेरा अन खालामबाथाय नोंस्राबो थाखा खामायदोंहाय मालाय खाथ्रि फाननानै थाखा खामायनोसैनो बिथाङा खानायानो बिराद ड्राइ जाबाय आरोना एकदमबारे आयौ थावबो बायनो हाया एसेल'सै ज'यैनो एकदम ड्राइ जाजोब्बाय नै मनिखामोननि गय बारियानो मालाय नाय गासिबो ओरै मानसिफ्रा नाम होनबाय थाबा मिथिगोन ना नै खानाया गोलाव जाबायमोन आरो दा खानायालाय ओमफ्राय बिराद लिं एकदम नायनो सुखुथारला गस्लाखौबो बोराय रायखौसो गानखायो सोर फायगोसिनाव लादों आं फायगोसिनाव गावसोरसो कालार फुननो नागिरग्रोबाय आं खानाय सिनना होनो थिननाया आंहा दा ओंखाम ओंख्रि संनांगौ खानाय हाजानोसै आरोना इसिम हाग्रोदो इसिम बिदिनो हमजोबनानै खाग्रोसै आं ओमफ्राय दा समान खालामसै खोनाबाय जादोलै र' नै बेखौ आराम फुनदो दे नायबाय थानो खानाया बिदि जागोन दासो मोजां जाबाय होनो मोजां आब' मबाइलाव खानायखौनो गोलाव लानो लुबैबाबो मोना खानायानो मोजाङानो जाखाया थाबसो दोंसे इदि हमनानै इदि गोलावाव जादा बुरजा फुना दे खानायाव हमनायनिसो ब्रा एसे बोरैबा फुनला गारि लिंथारदोंहाय गस्लायासो हाजानाय माबासै गस्लाखौसो हासिबाय गस्ला बायनो हायाखै आरोबा आया खिबु फुथुनांगौ सानसे मोजां जाबाय फिसा जाबाय जों बिदासो गोदान मोनबाय मा जोंनिखौ एसे हास्लायनानै बिदिनो सुनानैनो बोखानांगौमोन आङो बिराद आयै दाना हास'वा मोनलायलायदों समान जाबाय दा नों मोनहास'दों नोङो थाबैनो आयौ गुसुंल' नुथारबायहाय
जाबायहाय गद साइज जाबायना खानाय गुसुङाव साबसिन नुयोना खानाय गोलाव साबसिन नुयो रा जोंखौलाय मोनखा फाल्था फुनाय नायदोंमोन आं नै बिदि मोजां नुदोंना नुवाखैथाय आंनालाय आंनाबो गोमाजोब्बाय आंनाबो फुनानै होब्रा दे एसे ओमफ्राय गोमो जाथि होबालाय 20 थाखानि मोनोबा आंबो लाबोनो थिनगौमोन ना नैयावसो फुनगौमोन आं जोंनायनि आग्लायगोन माथो ने आग्लायलायनो गोमो एसेल' जादों आग्लायोलै आयौ नों लाबोआखै ओमफ्राय जि गोथाव दोनांबा बिमाया दाहाय आन्दायनांसिगोन गोजाननानै बायनानै गोजानसो जाया हाजार थांगोन आजा दा मला नांगौ आल्ला जा गुसुं मोनखाबाय आं गिदिंसानि दा गैया गुसुं नुखायोलै इदि खानाय लिंखौ दे मोजांसिन